खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बे समाव जोङो बरमा ओनसोलनि सासे राफोद फरायसुलि जाय 90.83 जौखोन्दो लानानै डिस्टिंक्शन लानानै गासैबो आयदाफोराव लेटार लानानै उथ्रिनो हानाय सासे फरायसुलि आरो लोगोसे बिथांनि बिगोमाजों जोङो दान्दिसे मोगामोगि लानो नागिरदों। बे फरायसुलिनि मुङानो जाबाय सन्जिता मुसाहारि आरो बे सन्जिता मुसाहारिया बाथौ आश्रम हाई स्कुल मेदाघाटआव फरायोमोन आरो गामिया जाहैबाय गेरुवापारा औवाबारि। सन्जिता बर' थुनलाइ आफादा दिनै नोंखौ बरायदों 90.83 जौखोन्दो मोननायनि थाखाय नोंखौ बरायनाय जादों। दिनैनि नैबे बरायनाय बुब्लियाव माबायदि मोनदों? जोबोर गोजोननाय मोनदों आङो आरो बेनिख्रुइ बांसिन पार्सेन्ट जाबावनायबा बांसिन गोजोनगौमोन आरो। नोङो बांसिन बबे साबजेक्टआव नाम्बार मोनदों? आं जेनेरेल मेथ्सआव बांसिन नाम्बार मोनदों। बयनिख्रुइ खम बबेयाव मोनदों? बांसिन खमा इंलिसाव मोनदों आङो। थ' आं नोंखौ सोंनो नागिरो जे नोङो टप 10नि लिस्टआव थानो गोनांमोनब्ला नोंनि मार्कसा बेसेबां नांबावगौमोन? 38 नांबावगौमोन। थ' बे बुब्लियाव नों माब्रै मोनदों जे 38 नोंनो नांबावगौमोन 38खौ नों मोनासै थ' बे बुब्लियाव नों माब्रै मोनदों गोसोखौ दुखु मोनदों नामा? एसे दुखु मोनदों आरो सारमोनाबो सानदोंमोन 95सो थागोन होननानै नाथाय जायाखिसै। थ' नोङो जे बेबायदि सानदोंमोन नामा जोङो टप 10आव थाथारगोन होननानै? टप 10आव थाथारगोन होननानै एसे बारा सानाखैमोन साननाया थेवबाबो 95 96सो थागोन होननानै सानदोंमोन आरो। जुदि टप 10आव थागोन होनना सानदोंमोन नाथाय थायासै अब्ला गोरोन्थिया मा बबेयाव जाखो नों मोनदांदोंना? गोरोन्थिया आंनिया इंलिसाव जादों ग्रामाराव। ग्रामाराव जादों। थ' ग्रामाराव मा जानाय? ग्रामाराव ट्रेन्सलेसनाव एसे भुल जादों आरो। भुल जादों। मिस्टेक जादों। आচ্ছা जोङो बे बुब्लियावनो सन्जिता मुसाहारिनि बिमा बिनिता मुसाहारि बिथांखौबो जोङो दान्दिसे सोंथि सोंनो नागिरगोन। थ' नोंथांखौ जोङो बड'लेण्ड खौराङाव बरायबाय आरो सन्जिता मुसाहारिनि एज ए बिमा हिसाबै दिनै सन्जिता मुसाहारिखौ दिनै बरायनाय जादों। नोंथाङा माबोरै मोनदों? गोजोननाय मोनदों आरो बिनिसाय साबसिन नाम्बार मोनबावनायबा बांसिन गोजोनगौमोन। नोंथाङा सन्जिताखौ फरायनायाव बेसेबां हेफाजाब होनो हादोंमोन बा नोंथाङा हायाखैमोन बेनि सायाव मा बुंगोन? बे फरायनाय समाव आं गासै समावनो बिजों नांथाबफानानै थायोमोन। 5:30 आं बेखौ फरायनो होनाय जायोमोन मोना ओमफ्राय 11 बाजिसिम आं बेजों थाफानाय जायोमोन। हरनि 11 बाजिसिम? हरनि 11 बाजिसिम आं बेजों थाफायोमोन। आচ্ছা फुंनि समाव मा समनिफ्राय फरायो? फुङाव बेखौ 4 बाजिसोआव आं बेखौ फोजानानै होयोमोन आरो फरायनो। बेबायदिनो बियो फरायनांगौ जादोंमोन आंनि फोजानायाव जोथोन लानो। थ' दिनैनि नैबे समाव जोंजों लोगोसे सन्जितानि बिफाया गैया। बिफाया दा दंना गैया न'? बिफाया न'आव गैया बेलेगाव थायो। बेलेगाव दा बबेयाव थायो? बिफाया दा गुवाहाटियाव थायो। खेत्रियाव थायो। आচ্ছা मा खालामो ओरैनो? ओरैनो डिफेन्सआव मावो। डिफेन्सआव मावो। अब्ला दिनैनि नैबे मोजां बुब्लियावबो बिथाङा फैनो हायासै फैनो हानायबा जोबोद गोजोननाय मोनगौमोन निस्सय। थ' सन्जिता आं नोंखौ सोंनो सानबोयो जे जोङो मेट्रिकआव माबायदि लिरोब्ला बांसिन नम्बर मोननो हायो? हेन्डराइटिंआ एसे गिदिर जानांगौ ओमफ्राय आखाया आरो स्पिड जानांगौ आरो। आচ্ছা नों बुंनो नांगौ जे कनसेप्टखौ जों माबोरै क्लियार खालामनो हायो सासे एज ए फरायसा हिसाबै नों मा बुंगोन? फरायनाय समाव लिरै मुखस्थ' खालामनांगौ आरो। बबेबा मोनसे आयदाखौ नों रोंनो गोनांब्ला बा गोसोआव लाखिनो गोनांब्ला माबायदि टेकनिक दङ? सिगाङाव ओरैनो फरायग्रोनानै लायोमोन बेनि उनाव लिरनानै मुखस्थ' खालामोमोन आरो। आচ্ছা सिगाङाव फरायग्रोनानै लायो बेनि उनाव लिरनानै मुखस्थ' खालामो। आচ্ছা नोंखौ सोंनो नागिरदों आङो जे नोङो टिउसन लायोमोन ना? टिउसना एसेबां लायाखै। ओरैनो बेसेसो लादोंमोन? ओरैनो 3 मान्थसो लादों। माखौ लानाय जादों? मेथ्सखौ। मानो लादों मेथ्सखौ? मेथ्सखौ आगोलाव एसे गोब्राब मोनोमोन। आगोलाव गोब्राब मोनोमोन आरो ना? नाथाय बेयावसो बांसिन मार्क मोनबाय नोङो ना? बायदिसिना साबजेक्टफोरखौ माबोरै फरायोब्ला जों बांसिन नाम्बार मोननो हायो? ओरैनोथ' ससियेला एसे हिस्ट्रियाव गोलाव लिरनाय जायो नालाय लिरनानै मुखस्थ' खालामनांगौ आरो। आচ্ছা। ओमफ्राय आरो साइन्सफोरा मेथ्स प्रब्लेमबो थायो बेफोरखौ सल्भ खालामबाय थानांगौ। थ' आङो सन्जितानि बिमा बिनिता मुसाहारि बिथांखौ सोंनो नागिरगोन जे नोंथांनि जिथु फिसाय बिथाङा सन्जिताखौ फरायनायाव हेफाजाब होनो हायोमोन ने? बेयो सानफ्रोमबो फनजोंनो हेफाजाब होयोमोन आरो फरायदोंना फरायाखै मा खालामदो बबाव दङ बेफोरखौ सानफ्रोमबो हेल्प खालामोमोन फन खालामनानैनो फनजोंनो। नोंथाङा सन्जिताखौ इयुनाव मा खालामनायनि मिजिं दं?
इयुनाव जों डक्टर खालामगोन होननानै जों मिजिं लाखानानै दङ उन्दैनिफ्रायनो उन्दैनिफ्राय उन्दैनिफ्राय अब्ला सन्जिता नों बबाव फरायगोन होनना सानदों आं पायनिर एकाडेमियाव मानो एडमिसन कारना मा पायनियर एकाडेमिखौ मानो बांसिन सायख'यो आं बेयावनो कचिंबो लाखानाय जादोंमोन नालाय आच्छा जोंथ' मोनथिगौ बरमायाव गोदान मोनसे कलेज फैगासिनो दं बे जाबाय एम्पायार बेवहायबोथ' कचिं होनाय जादोंमोन बेयाव थाङासै नामा आं बेयाव थाङासै आच्छा आङो सन्जिताखौ मोनसे सोंथि सोंनो नागिरबावगोन सन्जिता जानाय लोंनायनि बागै नों माबोरै मेनटेन खालामामोन जानाय लोंनायनि बागै थि समाव जि आइया होयोमोन नालाय बेखौ जायोमोन आरो जेनेबा एज ए फरायसा हिसाबै माने फरायनायाव गोख्रों जानो हिसाबै बेदर जानाय बा निरामिस जानाय बबे मोनसेया बांसिन मोजां एसेबां बेदर जानांगौनि गोनांथि गैया आच्छा ओरैनो थि समाव जानांगौ आरो जानांगौखिनिखौ बांद्रायबो जानो नाङा आच्छा नोंनि बै रुटिननि बागै बुंनाय फरायनायनि जिथु रुटिननि बागै आङो फुङाव सिखारोमोन सिखारनानै मोखां सुनानै फरायोमोन बेनि उनाव आरो फरायखांनानै एसे बाहेरायाव ओंखारो आरो बेनि उनाव फरायफिनोमोन आरो मोनाबिलियाव 6 बाजिसोनिफ्राय फरायफिनोमोन 12:30 बाजिसोहालागै सन्जिता नोंनि बे 90.83% डिस्टिंसन मोननो हानायनि गुमुरा मा सिक्रेटखौ नों बुंगोन नामा मा मोनसे जादु दङ नोंनियाव जे नोङो 90.83% मोनदों जे नों टप 10आव हाबनो थाखाय 38 मार्क्स नांबावगौमोन बेयाव आं 90.83 मोननायाव आइ आफा आरो सारमोना जोबोर हेल्प खालामदो एखनब्लाथ' न'आवबो फैनानै फोरोंफैदोंमोन आरो बुजि मोनैखौ आच्छा सारमोना थारमाने बे फरायसालिनि सारमोना नोंखौ बेबायदि फोरोंफैदोंमोन आरो ना फोरोंफैदोंमोन न'आव फैनानै बुजि मोनैखौ आच्छा सन्जिता जों मोन्थिनो लुगैयो सोर गेदेमानि बोसोना नोंखौ थुलुंगा होदों डिस्ट्रिक्टनि बासिराम सारमोन दङ बिसोरनो जोबोर थुलुंगा होदों सन्जिता मुसाहारि आरो लोगोसे बिनिता मुसाहारि बिथांमोनखौबो जोङो साबायखर जासिनानै दिनैनि मोगामोगि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरबावबाय फिन